दिनै फरायसा सान जों मिथिगौ दिनै 31 मार्च थामहिनबा 31 मार्चआवनो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादोंमोन आरो बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि फबनाय जायगा थुलुंगाफुरियाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारियै फरायसा सानखौ फालिदों आरो बे समाव गोबां बेवहाय रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरा बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेयाव रोजा रोजा फरायसाफोरनि बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों। थामहिनबा दिनैनि नैबे 30 फरायसा सानखौ जोबोर गाजा गोमजायै फालिनायखौ जोङो बे समाव नुदों। दिनै बिटिआर होननानैल' नङा 31 मार्च फरायसा सानखौ रायजो नाङैनो जोङो फालिनायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै बे मोनसे दाबिया दिनै जोंना बर' हारिया जाफुंबाय होननांगोन। मानो होनबा बड'फानि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै सिगांनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दाबि दंमोन जिहेथु बिथांनि जोनोम सानखौ रायजो नाङैनो आसामाव फालिनायनि मोनसे सिमां दंमोन। दिनै बियो जाफुंबाय आरो दुलाराय बर' माहारिनि थाखाय दिनैनि बे साना मोनसे जारिमिनारि जाना थासिगोन। मानो होनबा दिनैनिफ्रायनो गोलाव समनि मोनसे दाबिया बर' हारिनि मोनसे जाफुंबाय आरो बे समाव गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रानो गोबां दाब दाब जायगायाव थामहिनबा फरायसा आरो गोबां माखासे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानि मावख'फ्राव जोङो दिनैनि नैबे फरायसा सानखौ फालिनायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे दिनै नैबे थुलुंगाफुरियाव गोबां आलासि बिथांमोना हांख्रायनानै लाबोदों। बेवहाय जोंहा दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरिजों लोगोसे मानगोनां जोंहा केबिनेट मन्त्रि उद्धव ब्रह्म बिथाङाबो बेवहाय नुजाथिफैदों आरो दाब दाब जायगानिफ्राय गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। बेल' नङा आरो जोंनि फरेस्टमेन अफ इन्डिया जायखौ जोङो मिथिंगाखौ अनसायग्रा बिथां जोंहा जादब पायें मानगोनां बिथाङाबो जोंनि दिनैनि नैबे थुलुंगाफुरियाव फरायसा साननि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों। जों मिथिगौदि बड'फानि सान्थौआ जोबोर गोथौ आरो गोबां बाख्नायथाव आरो इयुनावबो बिथांनि सान्थौआ जोंनि बर' माहारिखौ थुलुंगाखांनाय होबाय थागोन। दिनैसिम बर'नि सान्थौ आरो सानस्रिजों बर' माहारिया सोलिगासिनो दं। थामहिनबा बड'फानि जोनोम जानायनि उनावसो जोंनि बर'आ मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि मोनसे सिमांखौ नुनो हादोंमोन आरो बे सिमांखौ लानानैनो दिनैसिम बर'आ जांख्रिखांनाय बे मोनसे गोसो लानानै दिनैसिमबो जांख्रिखांनाय गोसोआ बर' माहारिनि गेजेराव दङ। जोङो बिथांनि माखासे साननाय हनाय आरो सानस्रिफोरखौ जोङो दिनैसिम गोसोखांनांगोन। मानो होनबा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया गोबां गोथौ आरो गोबां ओंथि गोनां जायखौनाखि दिनैसिमबो जोंनि बर' माहारिनि गोसो आरो फरायसाफोरनि गोसोआव मोनसे थुलुंगानाय होबाय थायो। बिथाङा थां आरो थांनानै थानो हो, लिभ एन्ड लेट लिभ, बे मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन। जेरावनाखि बिथाङा बर' माहारिया मोनसे समाव नाख्रेबजानाय सौसिजानाय राजखान्थि माखासे खोथारियाव गुबुनजों नाख्रेबजानानै गोबां जोङो गाहायाव गोलैसोनो थानांगौ गोनां जादोंमोन। बै समाव बिथाङा माखासे बर'नि नांगौ आरो बर'नि मोन्थाय माखासेखौ लानानै गोबां जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथाङा गावनि सान्थौ आरो सानस्रिजों राजखान्थि मोन्थाय आरो रांखान्थि मोन्थाय, सोलोंथाइ मोन्थाय बायदिनि सायाव बिथाङा फरायसाफोरनि गोसोआव आरो रायजोफोरनि गोसोआव मोनसे जांख्रिथायारि लाबोदोंमोन। जोङो बिथांनि सानस्रिखौ जोङो दिनैसिम जोङो बाख्नायनांगोन आरो बिथांनि सानस्रिखौ जोङो अरायबो जोङो गोरबो बिखायाव जोङो लानानै जों अरायबो जों खामानि मावलांनांगोन। दिनैसिम बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैसो दिनै जि बड'लेण्ड सोरजिनाय आरो बर' माहारिया माखासे राजखान्थि मोन्थायनि सायाव नाजानाय बे जानानै फैदों। दिनै बिथांनि सिमांखौ लानानै दिनै बिथांनि सुजुनाय सिमांखौ लानानै दिनै BSc एकर्ड जानानै थांबाय, दिनै BTC एकर्ड जानानै थांबाय, दिनै BTR एकर्ड जानानै थाबाय। बर'आ मोनसे गावनि रायजो जिहेथु जोङो थांना थानो हानायनि मोनसे मोन्थाय जोङो मोननो हाबाय। जोङो गोसोखांनांगोन बिथांनि समखौ जेरावखि बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय मावलांदों। बिथाङा गोबां गोलाव समसिम बिथाङा बर' माहारिनि थाखाय मावलांदों। बुंनो थाङोब्ला गोलाव सम 1986 मायथाइनिफ्रायनो बिथाङा जोंनि बर' माहारिनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनसे आफादाव थानानै गोलाव सम गावनि
खामानिखौ बिथाङा मावलांदों आरो बे मावलांनाय समाव बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव हारिनि जौगानाय आरो हारिनि थांना थानाय हारिनि मोनथायखौ लानानै जुजिसारग्रा बे सासे रियेल हिर' जोंनि जिउआव बे मोनसे सासे रियेल हिर' थारैनो जों बेखौ जों बावलांनो हानाय नङा आरो बोसोरफ्रोमबो बिथांनि 31 मार्च साना फरायसा सान महरै जोंनि आसामाव खुंजाबाय थागोन आरो फरायसाफोरनि गोसोआव जेब्लायबो थाबाय थागोन होननानै बे समाव आं फोरमायो। बे समाव हाबाफारियाव दा बावैसो फिरफिला बिर होनाय हाबाफारिया जानानै थांबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दा बावैसो दिनैनि नैबे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिर होनाय हाबाफारिखौ मावलांबाय आरो बड'फानि मुंख्लं फबनाय जायगायाव बिथांनि बिबाजैया बिबार बावगोन आरो गोबां बेयावहाय दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो दिनै बड'फानि नैबे फबनाय जायगा थुलुंगाफुरियाव बिबार बावनानै बिथांखौ दिनै फरायसा साननि बा जोनोम साननि समाव बिथांनि गोसोखांथियाव बयबो बिबार बावगोन। बेल' नङा आसाम नाङैनो दिनै गुवाहाटि कलाक्षेत्रआवबो गाजा गोमजायै बेखौ सानसेनि हाबाफारिजों फालिगासिनो दङ आरो गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बा गुबुन गुबुन आफादनि मावख'फ्रावबो फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनदों। दा बे समाव आङो बेखिनिखौ दिन्थिनानै रायजो बड'लेण्ड नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम डिसिसनखौ लानायाव मोजां जादों आरो बेखायनो आङो इउ जि ब्रह्म बिथांखौबो धन्यबाद बावदों। जों बयबो मिथियो जि समाव हारिया मोनसे आसा गैयै मोनसे निराशाबादाव दंमोन, मोनसे हपलेस माने खुनु आसाखौनो जों नुवाखैमोन, खोमसि जोमैया साग्लोबनानै दंमोन, आन्दायनानै दङमोन, गावस्रा गावस्रि जों गावजों गाव सिनायलाया। बे समाव बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ 1986 मायथाइयाव लानानै 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय 92 चार्टार डिमान्ड होनानै स्कुल कलेज इउनिभार्सिटि जोंनि सार्भाइभेल जोंनि राजनितिक पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय जि आवाज होदोंमोन, बेनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सेपारेट स्टेटनि थाखाय जि स्ल'गान होबाय आरो जि दाबिबाय, खोब खम समनि गेजेराव 4 बोसोर जास्लाबैयावनो बड'फाया बिश्वनि बर'फोरखौ भारतनि आसामनि सा सानजानि बर'फोरखौ खौसेथिनि मोन्थोरजों इउनिटि थ्रु स्ट्रागल बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट स्ल'गानजों बिथाङा खौसे खालामनो हादोंमोन आरो बै निराशायाव थांना थानाय बर'फोरनो मोनसे गोदान साननि जि ओंखारनाय सान गोरलै जि मोनसे स्पिरिट बिथाङा जि होफैदोंमोन, बेजों बर' हारिया थांना थानो थाखाय जोङो दिनै लामा मोनबाय आरो बिथांनि सोमावसारनायजोंनो मोनसे BSc, मोनसे BTC आरो BTR दिनै 3 जोङो एकर्ड मोनबाय। बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगोन, बिनि थाखाय जोङो जेब्लाबो समायखिरा लानांगोन। साफ्रोमबो बर' फिसाया बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जाहाथे एसेबो लेहेम जाया। महात्मा गान्धीया भारतनि बिफा, नेलसन मेन्डेलाया आफ्रिका हादोरनि हारिनि बिफा, दिनै फिडेल कास्ट्र'आनो जा, दिनै माने नोङो से गुवेभारायानो जा, राष्ट्र नेताफोर गोबां राष्ट्रआव दिनै दङ। बर' हारियाव बड'फा बायदि दिनै सुबुं जोंहा दङ, जों बेखौ आत्मगौरब खालामो आरो बड'फाखौ गोसोखाङोब्लानो बर' हारिनि गासै जेंना जेंसि सुस्रांनायनि लामाखौ मोनो आरो बेखायनो बड'फाया बुंदोंमोन जे आं थैनोसैयाव आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आं थैखांनायनि उनाव आंनि सान्थौ सानस्रिया माहारिबादनि नेसनेलिजमनि जे स्पिरिट, माहारि दानायनि गेरेमसा हारि सृष्टि खालामनायनि जे स्पिरिट, बे थैलाङोबासो आंहा दुखु थागोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन। बेखायनो बड'फानि मोनफ्रोमबो जिखिनि बाथ्रा, मोनफ्रोमबो स्ल'गान, बिनि सानस्रि सान्थौ आदर्श नीति मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि जि आद्रा सिमां जोङो आन्थोर जयै हाबा मावनायनि गेजेरजों मोगथाङाव जाफुंहोनो जोङो जेब्लाबो हाबा मावगोन आरो बेखौनो दिनैनि बे फरायसा सानाव आङो फिन गोसोखांहोफिनबाय आरो एबसुनि मावथिफ्रा माब्लाबाबो जाहाथे जिरायनानै थाया, आं बिनि थाखायबो आङो बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।